खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया बुधबारखालि त्रिपुरानि आसाम डाउन टाउन इउनिभार्सिटियाव फरायनाय खोथार जामाथिया मुंनि सासे फरायसाया गावनि थाग्रा भारा न'आवनो फासि नांनानै गावनि जिउखौनो फोजोबना लादों होनना मिथिनो मोननाय जादों। गावजों थाफाग्रा लोगोआ फोरमायनाय बादिब्ला बे फरायसाया माखासे सान सिगांनिफ्रायनो गोबां सिन्था खालामना दुखुयै सानहाबबाय थादोंमोन होनना फोरमायदों होनना मिथिनो मोनदों। फरायसानि जिउ गैयै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय पुलिसफ्रा दैथायहरबाय होनना मिथिनो मोननाय जादों। जाथायनि सायाव पुलिसफ्रा नायबिजिरगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। बर'नि थाखाय जोबोद रंजाथाव आरो गोजोनथाव खौरां। मानोना जौस्रां बसुमतारी मुंनि सासे सुबुङा 19थि माहारियारि कुंफु उसु चेम्पियनशिपआव देरहानानै सनानि मेडेल मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथां जौस्रां बसुमतारीया बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 2 नं दुम्ब्रुगुरि गामिनि थागिरि होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। बिटिसि ट्राइबेल संघ क'अर्डिनेशन कमिटिखौ सिफायनानै बिटिआर ट्राइबेल संघ क'अर्डिनेशन कमिटि मुं होबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैया चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय बडलेण्ड आलासि न'आव बिटिआर क'अर्डिनेशन ट्राइबेल संघखौ गोदानै दाफुंना लाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। बर' हारिनि थाखाय जोबोद रंजाथाव आरो गोजोनथाव बाथ्रा। मानोना सर्बेश्वर बसुमतारी मुंनि सासे सुबुङा मैया आसाम सरकारनिफ्राय आसाम गौरब बान्था मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा चिरां जिल्लानि बिजनी फानबारि थानानि सिङाव थानाय 1 नं गोबोरदोना गामिनि थागिबि सर्बेश्वर बसुमतारीया जौगाफु आबादारि हिसाबै आसाम गौरब बान्थानि थाखाय सायख'जादों होनना खौरां मोनदों। बाथि रादाबाव दं। सासे बर' आइजोआ काबादि गेलेनायाव देरहानानै रुपानि मेडेल मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथां आइजोआ आसामनि चिरां जिल्लानि आरो बिथाङा 6थि फेडारेशन कापआव साय हानजानि जानानै काबादि खेलायाव बाहागो लाहैदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे काबादि खेलाया तामिलनाडुनि मादुराइआव खुंजादोंमोन। 6थि रादाबाव दं। माहारियारि कंग्रेस राजखान्थि हान्जानि आगुनि आफादगिरि मानाव गेदेर सनिया गान्धीखौ देहानि गोब्राब जेंना जानायनि थाखाय दिल्लीनि गंगाराम हस्पिटालाव थिसननो गोनां जादों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि जय।